बर'फोर गोजाथार बबेनि कार्बि आंलं औ ए नोंसोर नागालेण्डनि ना आसामनि नागालेण्डनि नागालेण्डनिबाबो बर' रोंगौ मोजां मोजां बिदिनो बावनाङा बरगामि दंना बेसे गोजान बेनिफ्राय गोजान जायो ओमफ्राय बेसे बुरजा दंथार नामा दाबो ओमफ्राय बयबो रायज्लायनो रोंजोबगौ बर' ना सोरबा सोरबा रोंला ए मोजां दे बबेनि जाखो आब' नोंहा नागालेण्डनि ना आसामनि कार्बि आंलं अदालगुरिनिफ्राय बाहाय फैथारदों बाजार होनो ए बा अदालगुरिनिफ्रायनो मा फानो नोंलाय निम'निया सखा जन्दिस टाइफयड बेफोरनि फुरा मुलि फानफैयो आरो ना सब समाय फानो माबा बुरबारबा मानो दैखांदों बबेनि जाखो आब'मोनहा आसाम फानफैबाय थायो नामा बुधबाराव थाइजौ मा लाबोदों फानजोबनो हाबाय नामा नोंस्रालाय बबेनि जाखो आब'मोन ए ओरैबो बर' बेबो सिथाव सावदों हा लाङा भिडिअ बानायदों ए बिराद बर'फोर लोगो मोनबाय